सुख्लाय दैसानि रुगुङाव 7 साननि थाखाय दैजिरि फेस्टिवल खुंफुंनो साखाफारा। ग्रीन लाइफ एनजिअनि दैदेननायाव 22 डिसेम्बरनिफ्राय 28 डिसेम्बरसिम खुंफुंनो साखाफारा। गोजाम बोसोरखौ बारहोनायजों लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनायजों दान्दिसे रंजानो थाखाय ग्रीन लाइफ एनजिअनि दैदेननायाव मोनसे हाबाफारि लादों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सुख्लाय जोहोलावफुरिनि साखाथियावनो जिरि जिरि बोहैबोनाय सुख्लाय दैसानि रुगुङाव ग्रीन लाइफ एनजिअआ ओनसोलखौ जौगाखांहोनायनि थांखिजों गिबि खेबनि थाखाय दैजिरि फेस्टिवल खुंफुंनो थियारि जाबाय। बे फेस्टिवलाव गोबां बर'नि मुंदांखा देंखोगिरिफोर फारियै नयन बरगयारी, एलिसा बर', मोनसोम बर', ईसा बसुमतारी जों लोगोसे दावहारु बसुमतारी आरो गोबां देंखोगिरि बिथांमोननि मेथाइ रोजाबनाय खोनानो मोनगोन। बेनि अनगायैबो खेराइ मोसानाय, बिहु मोसानाय, मेथाइ खननाय बादायलायनाय, मोसानाय बादायलायनाय बायदि बायदि हारिमुआरि जानाय गाननाय मोननो हागोन होनना फोरमायदों ग्रीन लाइफ एनजिअआ। बे फेस्टिवलाव दान्दिसे नायफैनायजों लोगोसेयैनो रंजाफैनो थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरखौ गुरै खावलायहरदों ग्रीन लाइफ एनजिअनि मावथि बिथांमोनहा। खेबनि थाखाय सुख्लाय दैजिरि फेस्टिवल जोंनि ग्रीन लाइफ एनजिअजों खुंजानाय देग्लाय जोङो खुंनो आखायाव लादों। जोंहा बेवहाय माखासे बहुत एक्टिभिटिफोर दङ, जेरै अल आसाम आर्म रेसलिं कम्पिटिशन, डान्स कम्पिटिशन, ओमफ्राय मेथाइ रोजाबनाय कम्पिटिशन, जोङो बेफोरखौ आखायाव लादों। बेजों लोगोसे जोंहा बेहाय एक्सप' दंफायो, ओमफ्राय मेला बाजार दङ। औ, जायगाया जोंना नावकाटा सुख्लाय दालां इरिगेसन गायाव जागोन। साखाथियाव दङ जोंहा जोहोलावफुरि पार्क, बिनि साखाथियावनो जागोन जोंना फेस्टिवला। जोङो 22 डिसेम्बरनिफ्राय लानानै 28 डिसेम्बरसिम टटेल 7 दिन हाबाफारि लानानै जों खुंनो आखायाव लादों। मिथिनो मोनदों नोंथांमोना गोबां जितु मेथाइ खनगिरि लिंदों, बबे सानखालि सोर? गिबि खेबाव जोंहा सफैगोन ओरै क'क्राझार साइडनि नयन बरगयारी, बिथाङा मुंदांखा मेथाइ खनगिरि। बेजों लोगोसे गुवाहाटीनि दङ यगि मृदुल, गिबि खेबाव बे सानैया सफैगोन। आरो गुबुन सानाव जोंहा गुबुन सानावबो दङ, जोङो लकेल सिंगारफोरखौबो चान्स होदों। सेकेन्ड, नैथियाव दङ जोंहा दावहारु, ओमफ्राय थामथियाव दङ मोनसोम, ओमफ्राय ब्रैथियाव बिदिनो जोंहा डिजे प्रग्राम गुवाहाटीयाव फैनो हागोन। आरो जोबथायाव जोंहा माबा दं इलिसा बर', बेबो सफैनो हागोन। जोङो रायजो राजाफोरखौ बेखौ खावलायनो सानो, जोंहा जिहेतु नैबे सुख्लाय नावकाटा एरिया तामुलपुर एरियायाव गिबि खेबनि थाखाय जोङो जिहेतु बेखौ खुंदों फेस्टिभेलखौ, फैनो हागोन ओमफ्राय नायफैनो हागोन। मा समनिफ्राय जागोन ओरैनो सानाव? ओरैनोथ' एक्सप'आ साननिफ्रायनो सोलिगोन, ओमफ्राय जोंना कालसारेल नाइटआ बेलासिनि 5 बाजिनिफ्राय स्टार्ट जागोन। माखासे मानसिफ्रा ओरैनो नंखाय फोसावगासिनो टिकेट लागोन होननानै, जोंहा बिना टिकेटआवनो जागोन आरो बेहाय एक्सप'आ अपेन जागोन, टिकेट लायालासिनो। गोबां मा सुबिदा दङ बेहाय जानायनि बा मा? जोंहा बर'नि ट्रेडिसनेल फुड आइटेम अमा हांनाय बिसोर थागोन गासिबो। औ, ओमफ्राय ओरैनो फास्टफुडथ' थाहैखाबाय बिसोर, ओमफ्राय बर'फोरनि ओरै फिथा सावनाय बिदिनो, ओमफ्राय बर'नि ट्रेडिसनेल संनायफोर मोनजागोन आरो। फार्स्ट टाइमनि थाखाय जोङो सुख्लाय दैजिरि फेस्टिभेलखौ खुंनो आखायाव लादों। जोंनि मेन मटिभआनो जाहैबाय जोङो डेभेलप खालामनो थाखाय जायगाखौ जिहेथु जोङो बे सुख्लाय दैमा सेराव लादों, नामखौबो जों लादों सुख्लाय दैजिरि फेस्टिभेल। बेयाव जोंना नामा जाहैगोन सुख्लाय दैजिरि फेस्टिभेल काम एक्सप'नि आन्दाराव जाहैबा जोंना माखासे गाननाय जोमनायनि गला थागोन, दुखान, ओमफ्राय बिजाबनि दखान थागोन, ओमफ्राय बिदिनो बायदिसिना इथनिक फुडनि जेरै खांख्राइ सावनाय, अमा सावनाय, ट्रेडिसनेल फुड आइटेमा थागोन आरो। ओमफ्राय जोंना मिना बाजार थागोन, उन्दै उन्दैसाफोरनि गेलेनायफोरा थागोन, मिकि माउस, बिदिनो ट्रेन, बेफोर गासिबो थागोन आरो जोंना बेयाव। ओमफ्राय जों लोगोसे कालसारेल प्रग्रामबो लानाय जादों। फार्स्टखालि जोंना नयन बरगयारी बिथाङा सफैगोन। ओमफ्राय 23rd खालि जोङो लादों डान्स कम्पिटिसन। बेयाव अल आसामनिखौनो होनगोन, अल आसामनि जोङो गासैखौबो हांख्रायदों पार्टिसिपेट खालामनो थाखाय। ओमफ्राय लोगोसे जोंना 25 आव फैगोन
मोनसोम आदा बिथाङा नुजाथिफैगोन ओमफ्राय जोंहा 26आव जोङो मोनसे प्रग्राम लादों खेराइ आरो बिहु दल ओमफ्राय 27आव जोङो माखासे लकेल सिंगारफोरखौ हांख्रायदों बिथांमोनखौ गान खनफैनो थाखाय जोंहा जोबथायाव इलिसा बिथाङाबो सफैगोन ओमफ्राय जोंहा प्राइज डिस्ट्रिबिउसन दं ओमफ्राय बे खालि जोंहा स्पिकार सार बिथाङा सफैनो हागोन बेयाव सोरनि दैदेननायाव जादों बे हाबाफारिया बे हाबाफारियाव जों ग्रिन लाइफ NGO जों फार्स्ट टाइमनि थाखाय जोङो अर्गानाइज खालामदों